아버, 동네 가자 그래. फुङाव ओंखाम मोनजायैया मेंनाय मोनबायना बहा थांखो बेलाय ना खामलासो मावहैबाय आब' ओइ आब' बहा थांखोबा बेलाय ओइ आब' आब' आं जा ओंखाम उखैबायमोनलै थौवाखै आं खुरना हैनोसै फुङावबो ओंखामखौनो मोनजालाङाखै उखैखाबाय बियो दैबो गांबाय माथो आयै आगै सना ओंखामाबा बोरै बुंगोन ना बुङा जाखो ओंखामाबा दंना गैया जाखो नायग्रोनांसिगोन आं ओंखाम दंना गैया आब' दङ आगै ओंखामा बोरो आब' नायनि दङ ओंखाबाय दङ नोंथ' ओंखाम जायाखै आं जाबाय आगै नङा आब' नों ओंखामखौ जायाखै आगै मा खालामनो मैया आं खामला मावहैनाय रांखौ बिनो थांदोंमोन नाथाय माहाजोना हराखै बिनिखायनो आं एसे माइरंखौनो संनानै एसे जाबाय बांसिनखौनो दोनबाय आगै आब' नों आंखौ मानो इसेबां अनो नों गावनि थाखाय मानो सिन्था खालामा आंनि थाखाय नों मानो सिन्था खालामो आगै जोंबो आइ आफा दंमोनब्ला गुबुनफोरबायदि रंजा बाजा जिउ खांनो हागौमोन आब' जोंनि आइ आफाया मानो बेबायदि हरखाब गैया जाखो जाहोना मा आंनो खोन्था बे खोथाखौ फोरमायनो गोलाव सम नांगौ आगै आङो सानसेनिनो खोन्थागोन आब' आं बै समखौ नेनानै थागोन नाथाय समनि बुथिनायाव आं कलेजाव थांला नङा आगै बे खोथाखौ नों मालाबाबो दाबुं राहा गैया आब' माथो खालामनो नङा आगै नों थांनो नाङा आं जेसेबां हायो खामला मावनानैब्लाबो नोंखौ फोरोंगोन आफानि थांखिखौ आङो जाफुंहोगोन नङा आब' आं नोंखौ एसेबां दुखु होनो हाया न'खर दानाय हौवाफोरनिसो खामानि आगै बिदि नङा आगै बिदि नङा आइ आफा दंमोनब्ला बिदि जानाय नङामोन मा जालांबावगोन जोंनि न'खरा थादोलै आब' दाननि बिथुमोनबा हरबाय थागोन आङो आगै दाथा नों मानो एसेबो मिथिया आगै दाथा नों मानो थांखो है बे खालैनि फ्लु नायो सान ओंखारनायनिफ्राय सान हाबनायसिम खामानि गैया दामानि जों माहाजोनबा माहाजोन जोंनाव मा जोबनो जानाय लोंनाय गारि मटर गासिबो दंजोबो थेफायालाय थेफाया बेलासिबायलै बहा थांखो बेलाय जानोहाय बहा थांखोथाय र' आं गाबज्रिनो ओइ थेफा ओइ मादै मा जालायखोब्रा औ मादै मानोबा गाबज्रिदोंमोन बेलासिबाय थेफा मोसौआ लायदो औ लायसै आदै
Aduh, मा जाखो? aku lagi deh, aduh, dah ini siapa ini? 파월 가보이 마트 사람 비켜 아래 요술라 오, आंनि थांखिया जाफुंमारबाय। मिथिबाय दे आदै मिथिबाय। जोंहा थेफा आदै दंखायो, बेजोंनो मावफा। मा जोबनो, मोजाङैल' मावो 마트 जोंनिया। 잡네 그하라이 뭐 장애로 마위 장의 만나는 자